औ बहा दं? हा? बहा दं? न'आव सोरमोनथाय? सोरमोनथाय माने आंनो सासे लोगो हरदों नाम्बारखौ। हो? सासे लोगो हरदों नानिसो। सोर नानि? लोगोसो हरदों होनदां। ए आलासि जाफैदों आङो सासे मानसिनावसो। अबाव? गोसोथोनायनावसो। गोसोथोनायनाव? पार्सनेल खोथा रायलायनोसो हरदोंमोन ना? हो? पार्सनेल खोथा रायलायनोसो हरदोंमोन। खोथा रायलायदों मा खोथा? उम। रायलायजायो गोसोथोनायाव गैखायाबाबो इसिनावसो थांजोबदों। हा? रायलायदो मा खोथा होनदां। फैयो। अबेनि नोंबा? मा? नोंबा अबेनि? आं बङाइगाव। हो? बङाइनि। खोनाया। बङाइनि। बङाइ? उम। बबे जायगायाव दं? सोर हरा नाम्बारखौ रंगिना हरदों नामा? मा? नाम्बारखौ रंगिना हरदों नामा होनदां? उम। ए। फैयो। आं थांथ'नो हानाय नङालै दासान्दि माबा एगजामबो जानोसैना आरो नै आं आलासि जाफैदों। माला फैगोन? समफोरसो थांगोन आङो मैयासो फैदों जायखिजाया गाबोन सानसे थानानै। आरो एगजामबो जानोसैना जोंना एगजाम जोबाबा ओंखारथ'नो हानाय नंला। ओमफ्राय? र' एसे उनाव खबर हरफिनगोन आङो जायखिजाया। खोनाबाय? आं माबा होगौमोन। मा खोथा? रुमावसो हरसे लाबोनो नागिरदोंमोन आं नोंखौ। आयौ आं हर थानो हाया। हर थानो हायाबाबो 1 घन्टासो। दानो र' उनाव खबर हरफिनगोन आङो सोलाबबा। 20k होगौमोन ना? होम? 20 होगौमोन। थगायोलै मानसिफ्रा ओंखायनो बालायलाङो आङो। थगायो नामा? थगायजाग्राखायनो बाबाय आं दाना। थगायो नामा जाम्बि जाम्बि? मानसियाथ' माबायदि सोर बिरदावमोननि लोगोसो नामा? मा? बिरदावमोननि लोगोसो नामा? बिरदावमोन लोगो जायो नामा? बिरदावखौ सिनाया? बहानि चिरांनि? आइ फवालि खाथिनि। सिनायो? सिनाया। ए। बुंदो। मा? मानो जाया? दाहाय? उम। दाहाय जानाय नङालै आं दस्रायावसो दङना नै। गाबोनफोर? गाबोनफोर मारै जायो थांनो मोनगोन ना मोना बेनोबा। 20k लागोन? हो? 20k लागोन? जायो 20 बाबो। आं फन खालामनानै खिन्थाहरफिनगोन जायखिजाया गाबोनफोर दे। हो? हो? खोनाया। मा होनदों? गाबोनफोर फन हरनानै खोन्थाहरफिनगोन आं होनदां। ओमफ्राय हारसिं फैनांगोन? जायो। हरसे थादोब्रा। दे जायो दे थाहैगोन। थगायना मिथिया नोंहा? थगाया आंखौ मिथिया बिदि होननानै। न'आवनालाय? न'आबो मिथिया। मिथिबाथाय बुजाबायसो। साबेसेजों बिदि जाखो? खोनाया। साबेसेजों बिदि जाखो? इन्टारटेनमेन्ट। इन्टारटेनमेन्टजों ओमफ्राय हा? सासे इन्टारटेनमेन्टजों ओमफ्रायो बै माबानि